Here is our team. जोंना बाटारमारिनि हिर'फ्रा लागाव रेफारि लिंहर नोंसिना सोरखौबा रेफारि नोंना मा नाम जारो अबिनि रुमारिनि चिरां रितु प्रेजेन्ट मौसुमि नोंना मा नाम जारो अबिनि प्रियंका तुदु सालाकाति सालाकाति बा सोंनाङासो जाबावो देख अमृत क्या बोल रहा है डेंजर है ये लोग पूरा समायना टाक्टारा माने अलसिया हां बेबो सान्तिपुर दे गोदान स्ट्राइकार अबिनि 18 years आंबो सालाकाति खोन्थाखाबाय मालाय नै जोंना सनालि जोंना हिर' डेन्जारसो जोंना ओइ माबा आया सेस गोबोरखि अटला जोंनिजों ओइ हनै लादो रितु बरिया राइटजों खारग्रायासो राइटजों हनै मालायनोसो होबाय माथो दे जट आये नार डिफेन्स बरिया राइट विंग लेफ्ट विंग डिफेन्सा बरिया ओइ मोसौखौ खेवहरलै रेफारि आउट आया सनालि मोजाङै दे लेफ्ट लेफ्टजों हट बरिया आवगायदो रितु आवगाय औ बरिया एसे नारनो हानांगौ बरिया माथो हनै जोंना औ दे ला हनै दैया औ बरिया बेफोरबायदिसो गेलेनांगौब्रा सनालि दानो रितु आवगाय कर्नार गुड शट खारफा
मोनबायमोन बरिया बरिया दे गेले कन्टिनिउ hey बरिया जोंना देनजारलै मिथिबाय माथो देनजारसो बरिया एक्सेलेन्ट ओइ साला बरिया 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 आयौ हौवाफोरखौनो माथो देनजारसो औ दे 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 बै राइट विंना देनजारथ' जोंना हौवाफ्रा माथो जोसि जाजोब्बायलै आउट जोंना डिफेन्सआ बरियामोनलै गाबाय हासिया देनजारथ' देनजार गेलेयो सोनोनो हायाखै दाबो देनजार जोंना ओइ रितु दे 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 बरिया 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 डिपार्टमेन्टआव मावो बैलाय बैयाव दं अमाया बैयाव औ आवार इउनाइटेड पुनसिलिं FC बरिया गोल बरिया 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 जोंना बरिया बरिया बे मोजां गेलेदों गथ'आ बै लेफ्ट विंआव खारनाया मा नाम मोनलाय बेना थांलानो सेलेक्सन जाबा थांलानो बाहाय जों सेलेक्सन लाबा थांलानो बैथ' गल किपिंबो खालामनो हायो होन्दोंमोन ना बै गोदाना मा नाममोनथाय बैयो ब्लु कालारा दा बल खुनाया मा नाम रत्ना बेथ' गल किपिंबो थानो हायो नों बेखौ नांगोनथ' बेखौबो लानोसै बेना गेलेबाय थायो मा गामि बे पाथारमारि शुटिंआ माथो ढिलाथार रुटिना शुटिंआनो जाया माथो लैथो आयौ किपारा दे बेनोथ' मारै जानांगौलै बिदिजों खारासै
ओइ बरिया डिफेन्सआनो जोंना बरिया ओइ आउटसो कर्नार नङालै आउटसो आउटसो आउट आउट दे बरिया बरिया गेले रथि रितुआ साइडआव खारा माथो बेलाय खारा ओरै साइडआव थाया माथो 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 बरिया दे हरदो पास हरदो दे रितुआ खारदो रितुआ माथो बिदिनो थाफानांगौ खाथियाव माथो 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 बरिया बरिया दे रिसिभखौनो लानो रोङासै जासिया जाम्बिया बेलायथो बे बिराद मोजां मोजां बल दांगासिनो हनै जाम्बिया बेलायथो जि मोजां मोजां बल हरगासिनो आया जाम्बिया अफसाइडखा डिफेन्सआ थिगैनो दंथारो आवर गार्लस दहायनाथ' अफसाइड 1-1 अफसाइडसो दहायना डेन्जार बरिया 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 गुड मोजां मोजां रितु हौवाफ्रा जोंनि गामिनि सेंग्राफ्रा 1-1 द्र'सो जाबाय द्र'सोलै 1-1 दहायना अफसाइडसो 1-1 with Batarmari boys. This is United Punsiling FC, our team. So we played against Boro Batarmari junior team and then scored 1-1 draw. It was a very good game. Sengrapur Deilai जोंना बातारमारिना सेंग्राफ्रा बरिया बिदिनो मोजाङै जोदे औ गेलेबावगोन र' एबार अफसाइडखौ अफसाइड नङा जालाय सालाफ्रा